हेल' रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै दंफैयो जाहैबाय बड'फा नोगोर क'क्राझार UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी सार बिथांनि नमिनेसन दङ। नमिनेसन होनो थांगासिनो रेलि खालामनानै नै ओरैहा बेम दामै सिफुं दामै मोसागासिनो नै आरो ओरैथ' बुंस'नो हाया लाख लाखसो दङ रायजोफ्रा। gila makasih udah kita tutup dulu bang. Roho yang hari mana betul? Mau bersih kamar lama mesti ya, dalam dari gua coba hindu. गरमा बारा जाबाय आयौ फाग्लासो थाबायफानो हाया ओरैबायदि स्पिडआव थाबायलांबाय साइडआवसो ओंखारनानै थालांबाय ससे गोलाव थांफानानैहाय बै सेक्रेटारि अफिस गेटसिमल' थांनानैहाय आयौ पाब्लिकफोरखौथ' दाबुंसै ओरैबायदि लोमहाबजोबनाय
नायनानै खर'आनो गिदिंजोबो आङो प्रेसारसो जाना गोलैसिगौमोन आङो सयथिबो बेयावनो जोबथाबायलै रायजो राजा नोंथांमोन दोनथ'बाय आं भिडिअखौ जों एसे क'क्राझार टाउनाव बेरायनानै थांनोसै थाबायफानो हाखायाखिसै बिसोरजों